आखाय नोंनि आखाय हमना बेरायग्लांनो लुबैयो। नाइस। वाव बॉयज। फाइनली जोंना नै फाइनल एक्सपोर्ट जाबाय। ओमफ्राय दा फाइनल एक्सपोर्टखौ लानानै थांसै जोङो। जों दा थांगासिनो निकिता बर'नि बोथोरा मिउजिक भिडिअखौ दिनै रिलिज होनाय जागोन। थ' बेयावनो थांगासिनो जोङो दा। रिलिजिं सेरेमनि दङ बिसिनि न'आवनो। स' जों दा सफैबाय जालुकबारि। खुसेर बिदै लोंना लानि गरमथार। लिसानाबो सफैथ'वाखै नालाय दसे नेनोसैबो ओमफ्राय खुसेर बिदैबो लोंना लानोसै। ग्लास कितना है? 20 रुपया। मैंने खाना खाबा जाम বুলি ভাবছিলো। খানা খাওয়া যাম বুলি ভাবছিলো তোর তাতে। सफैबाय जोङो दा नै निकिता मोननानि न'खौ। फन हरनि बिनिमोन ना? हेलो। हम पहुंच गए हैं तुम्हारे वो फ्लैट में। कितना नंबर था फ्लोर? सेकंड फ्लोर। सेकंड फ्लोर आगा। ठीक है सयतायावनो। औ नै हले डेकोरेसन खालामगासिनो। बिराद जाम जायोना? दिनै गैया खालि गैयाना? खालि जोबो। किसने बनाया ये कौन सा? हम सबने मिलके बनाया। तूने तो नहीं बनाया, मुझे पता है। ऐसा कैसे हो सकता है? फाइनली हम पहुंच गए इधर। देखो समखर मोनसोम ब्रो चेक कर लेते हैं। चाय लिसान्दा नों सफैला खामानिया नै जों लोंबाय। दा जोंना नै भिडिअ आपल'ड जासिगोन। लाइभ नुसिगोन नोंथांमोना दसे उनाव। মই সেইকাৰণে আগতে কৈ দিছোঁ মানুহবিলাক 10-15 দিনমান আগতে কোনোবা যাতে প্ৰগ্ৰেম अपलोडिंग स्टार्ट। अपलोड हो रहा है ना? अपलोड हो रहा है। एक्साइटेड पब्लिक एक्साइटेड, हम भी एक्साइटेड। ना तो दोनों पंचा। हैप्पी बर्थडे। बर्थडे बॉय आ गया। बर्थडे बॉय। बर्थडे बॉय।
youngest birthday boy. Into. Happy birthday. Lajna deh ja. दा बयबो गान खनसिगोन खेबसे मोनसोम दाबो ओमफ्राय गिटा आसा गासिबो खनसे गान खनजोबसिगोन ओमफ्राय सोमखोरा गिटार दामगोन नायदो नोंथांमोनाबो गान रोजाबसिगोन जोंना सारा दा मोनसोम साराबो खनगोन दसेनाव निकियाबो खनगोन दसेनाव नै आं लिरनायखौ लिरदोंमोन आङो बेसेबां लिरदोंमोन आङो তেতিয়া কিমান আছিল ইয়াৰটো ইয়াৰটো ক্লাছ 2007 মানত 10 মান আছিল চাগে 10-12 ইয়াৰ্ছ মান তেতিয়া লিখা ষ্টাৰ্ট কৰিছো প্ৰথমবাৰ रोमांटिक এটা আছিল ক্লাস 7 নত একদম ট্ৰেজেডি এটা লিখিছিলো এরা বানুতে নহয় আৰম্ভ কৰিছে এটা আৰম্ভ কৰ नों खनदे आं दामना ना आं लै बोरै गोसथानो लिरिक्सआलाय माबादा असना खावना लांबाय नों आंनि गोरबोखौ असना सेना लांबाय नों आंनि गोजोननाय देलाय मालाय देलायनायजों फारनै नोंनि खावलायाव दिनफोर थांलायनाय मिनिनायजों फारखें नोंनि हाथाया समायसिन होबाय ओ रंगरेज तेरे रंग दरिया में ओ रंगरेज तेरे रंग दरिया में डूबना है बस तेरा बन के है नहीं रहना दूजा बन के अपने रंग में मुझको रंग दे धीमी धीमी रंग में मुझको रंग दे सांधी सांधी रंग में मुझको रंग देना रंग देना रंग देना yang nomor sekian akai nani akai hona berai glangna lubaya nice wow boys rani nungku khalamna orai lubaya garbani मेरे नाना दोंगा नेनाना आंगनीन बेजिउनी लामाया बिखाया गेंखानाय रावनिबो नङा नोंनि थाखायल' मैं रख लूं जहाँ पे कहीं है मेरा यकीन मैं जो किसी की नहीं किसी का नहीं एक्स्ट्रा उस्तरे से ले जाए जाने कहा हवाएं हवाएं ले जाए तुझे कहा हवाएं
हवाएं बेगानी है ये बागी हवाएं हवाएं ले जाए मुझे कहा हवाएं हवाएं ले जाए जाने कहाँ ना मुझको खबर ना तुझको पता Nah, releasing ceremony oमफ्राय केक हानायखौ स्टार्ट खालामसै नायदो नै जाना तो ए बर्थडे पूरा ऐसे ये फोड़ेगा इसको देखो आना चाहिए Finally Bwthwra released. Isi dong bawa bagi. Ayo sembur dadak ko di mana? Habo mo rin. Ay bese. Are hate di mulai. Ay bese boleh. Ay bese boleh. Maria. Foto berhasil. 41 seconds. 40, 39, 38, 37, 36. Listen dari anak kita. Hey, सब काउंट करना है 10 से सब लोग काउंट करो रेडी रेडी 9 So, sir, we want you to present few lines Niki का गाने के लिए sir थोड़ा सा. So, बोले हैप्पी दिवाली. Thank you. जो वो तो तुम तो मैं कोई लो. Maria. That's success. आं जोबोद रंजानाय मोनदों. बिनानाव निकिता बर' चान्स जितु प्रडाक्शन बिनि गेजेरजों मोनसे एलबाम बानायबाय बोथोरा थांदों हालो दैलो जों नुबाय आरो मेथाइआ खोब मोजां जादों. सोमखोर बिथाङा खोब मोजां मेथाइ लिरबाय. आं जोबोद रंजानाय मोनदों आरो अमर बर'आ मिउजिकखौ होदों. अबयसे बे रेकर्डिंआव आंबो दंमोन. खोनानानै मोजां मोनदों आरो बिथां कोरियोग्राफ खालामदों. जोबोद समायना जोंनि उदालगुरिनि भैरबकुन्द खालामदों. आं माने सिनायबावाखै उनाव हाजो मोनसेखौ नुबाय. मोजां जादों. केमेरा
बिथाङा अनसु ब्रह्म बिथाङा केमेरा आरो मोजां नुदों मोजां खेबदों आरो आं मोजां मोनदों निकिता बिथाङा मोजां मेथाइखौ खनबाय मोजां जादों आरो आं सानदों माने इसोरा बिदिनो दैखांलांगोन जोंनि गेजेराव मोनफा मोनफा बेगर जोंनि रायजोनि गेजेराव समाजनि गेजेराव फोनानै होलांगोन होननानै आं आसा खालामदों आरो बिदिनो समाजा गोजौआव थांगोन होननानै आं आसा खालामदों जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय गिबि गिबियावनो आं बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिनाय थाबाय लोगोसे दिनैनि बे जोंहा आगै निकिता बर'नि मेथाइ जोंहा रिलिज होनांगौ दंमोन बे जानानै थांबाय लोगोसे आं जोबोरैनो गोजोननाय मोनदों भिडिअखौ नायनानै लोगोसे आं रंजानाय मोनदों आरो आंनि थाखाय बियो गिबि खेबनि थाखाय आगैनि थाखाय लिरनाय मेथाइमोन आं गावखौनो खाफाल गोनां होननानै सानगोन जेनेबा आं बेफोरबायदि मोजां आर्टिस्टफोरजों खामानि मावनो मोनफादों लोगोसे भिडिअनि खामानिफोराबो जोबोर मोजां जादों आं बहुतैनो गोजोननाय मोनदों लोगोसे आं साबायखर बावनो सानो जोंनिनो करिय'ग्राफि खालामग्रा आदा लिचान रामि आदाखौ लोगोसे जोंहा बे मेथाइआव जाय मिउजिक एरेन्जिं खालामदोंमोन अमर आदा बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय बिथाङा जोबोरैनो खोनासंथाव आरो मोजां मिउजिक बानायना होनायनि थाखाय बाख्नायथाव आरो लोगोसे जोंनिनो अनसु आदाखौ आं जोबोरैनो साबायखर बावनो सानो लोगोसे बेवहाय थानाय गासिबो जायफोर बिथांमोना बे भिडिअआव खामानि मावदोंमोन बिथांमोनखौ आङो रोजा रोजा साबायखर बावो आरो बयखौबो नायगोन होननानै आसा थाबाय लोगोसे भिडिअखौ नायनानै गोजोननाय लागोन होननानै बयखौबो खावलायहरनाय थाबाय आरो लोगोसे आंबो गोबाङैनो मोजां मोनदों भिडिअखौ नायनानै बयबो नायनानै गोजोननाय लादों गोजोन्थों बयखौबो खुलुमबाय आरो लोगोसे दीपावलीनि गोजोन हामलायनायखौ आंनिफ्राय बावहरग्रोबाय गासैनिसिम आं गिबियावनो बेखौनो बुंगोन निकिता सिस्टार आरो बिथांनि आदै मादै बिथांखौ आं गिबियावनो खायखबजोबनो खुब थेंक इउ जेराव आंनि खामानिनि सायाव बिथांमोना बिलिभ लाखिनानै आंनो बे खामानिखौ मावनो होबाय आं जेसेबां नाजादोंमोन बेसेबां खालामनो हायाखौ जालांनो हागौ अब्लाबो दिनै भिडिअखौ जोङो फाइनालि जोङो रिलिज होनो हाबाय आरो खनगिरि आरो मोसागिरि जाय एक्टिं खालामदों निकिता बर' बिथाङाथ' जेरै मेथाइयाबो जेरैबायदि रैसुमै आरो बिनि एक्टिंफोराबो जोबोद रैसुमै मोजाङानो जादों बहुत इउनिक बहुत मोजां पारफेक्टलि होदों आरो बिथाङा जोंनि बेयावल' नङा बुहुम वर्ल्डआवनो होनना बुंजागोन दाब दाब जायगायाव बिथाङा जोबोद सिनाय जाखानाय मोजां खनगिरि हिसाबै आरो नैबे दिनैनि भिडिअआवबो नोंथांमोना सासे एक्ट्रेस महरैबो माने जेरैबायदि मेथाइखौ मोजां रोजाबो बेनिख्रुइबो मोजां एक्टिं खालामग्रा एक्ट्रेस हिसाबै नोंथांमोना बोजबना लागोन आं मिजिं थियो आरो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां कमेन्ट होयो लाइक शेयार खालामनो हायो जाहाथे सापर्ट होयो आरो नेक्स्ट बाराव जाहाथे जोङो बेनिख्रुइबो मोजां खालामलांनो हायो आं बेखौनो आसा खालामो नोंथांनि सायाव খুবেই ভাল এক্সপিৰিয়েঞ্চ আছিল লাইক সবৰ লগতে নিউ আছিলো আৰু খুবেই ভাল লাগিছে লাইক ফাৰ্ষ্ট টাইম লাইক এইটো বহুত মেচিয়ৰ পিচ হয় আৰু এইটো গান গাই মোৰ নিজৰে লাগিছে যে ইয়েছ মই ডাঙৰ হৈছোঁ সেইটোৱে আৰু কোৰিঅ'গ্ৰাফি বহুত ভাল হৈছে লিখন দাদা লিৰিক্সো বহুত ভাল হৈছে শংকৰ দাদা অঞ্চলতে কি কাম ভিডিঅ'টো লাইক শ্বুট বহুত ভাল কৰিছা আৰু মিউজিক অমৰ দাদা থেংক ইউ ছ' মাছ ইমান ধুনীয়া মিউজিক কৰাৰ কাৰণে আৰু মেকআপ আৰু কাপোৰ ইমান ধুনীয়া মই এনেকুৱা ডিজাইনাৰ পিন্ধিব পোৱা নাই এণ্ড সকলোকে ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ গানটো চাব আৰু লাইক কৰিব শ্বেয়াৰ কৰিব এণ্ড আশা কৰিছোঁ যে আপোনালোক সকলোৱে ভাল পাব আৰু মোৰ ফেমিলিকো মই থেংক ইউ দিবলৈ খুজিছোঁ মোক ইমান আগলৈ ছাপোৰ্ট কৰাৰ কাৰণে আৰু কি কম खुलुमबाय बयखौबो एक्चुअली आंथ' बहुत एक्साइटेड जोबोद मोजां मोनदों एक्चुअली करिय'ग्राफाबो गोदान जोंनि थाखाय गोदान आरो बिथांनिसिम जों फार्स्ट टाइम खालामदों आरो अनसु बिथां केमेरा बिथांनियावबो फार्स्ट आरो सोमखोरनि बिथांनियावबो फार्स्ट गासैबो जोंनिया बे भिडिअ मोनसेया गोदान गोजा आरो जों गोदान दै बिथांमोनाथ' गोजामखा थ' आंनि हिसाबैथ' बहुत मोजां जादों आंबो जोबोद गोजोननाय मोनदों
खननायखौ पाब्लिकआ बुंगोन आं आरो न'नि मानसि हिसाबै आरो मा बुंनो दा बयखौबो मेथाइखौ नायगोन होननानै आरो शेयार लाइक खालामगोन आरो मोजाङै नाजावना लागोन होननानै आंनि आसा थाबाय आरो बाकी बयखौबो थैंक यू साबायखर होबाय नमस्कार दे সকলকে ধন্যবাদ সকলে আহি আজি অনুষ্ঠানত ভাগ লোৱাৰ কাৰণে তাৰপিছত আমাৰ যেটো ভিডিওটো হল ভিডিওটো হোৱাত মানে সকলে সহায় কৰিলে আৰু এওঁলোকক এবাৰ প্ৰথম আমি কৰিছো এই ভিডিওটোৰ কাৰণে ধৰ শুটিংৰ কাৰণে আৰু কোৰিওগ্ৰাফি তাৰপিছত লিৰিক্সটো গোটেইখিনিয়ে ভাল হৈছে তাৰপিছত অমৰো ভাল কৰিছে মিউজিকখিনি গোটেইখিনি আলটিমেটলি গোটেই ভাল লাগিছে আৰু আমি শুনিও ভাল স্যাটিসফাই হৈছো তাৰপিছত মই স্পেশালি থ্যাঙ্ক দিছো খাখলাৰী মানে আৰম্ভণিৰ পৰাই মোটামুটি এই কি বুলি কয় ভয়েস ডাবিঙৰ সময়টো আছিল তেখেতে তাৰপিছত তেখেতে হেৰিও কৰিলে ইংলিছ সাবটাইটেলখিনিও তেখেতে সহায় কৰি দিলে তেখেতক স্পেশালি ধন্যবাদ দিছো সেই কাৰণে নিশ্চয় আশা কৰিছো সকলে ভিডিওটো চাই ভাল পাব खुलुमबाई मुझे तो बहुत मज़ा आया शूटिंग में हम लोग बहुत एंजॉय कर रहे थे उसका वॉइस मैंने लिरिक्स नी फ्राई पूरा मैंने वीडियो शूट एवरीथिंग वाज वेरी परफेक्ट एंड आई होप जे मतलब सबको अच्छा लगेगा और सब लोग लाइक सब्सक्राइब करें और उसका गाने को शेयर करें थैंक यू खुलुमबाई मेकआपआव आं खामानि मावदों मेकआपखौ आं खालायदोंमोन ओमफ्राय मोजां नांदों फर्स्ट टाइम निकिता बर'जों खामानि मावनानै सासे एसेबां टेलेन्टेड आं सानाखैमोन खामानि मावनो मोनगोन होननानै सिगांथ' जों टिभिआवसो नुदोंमोन उन्दैयाव बाट सानाखैमोन आरो एकेलगे खामानि मावगोन होननानै खिन्थु दा खामानि मावनो मोननानै जोबोद मोजां मोनदों बिराद टेलेन्टेड बिनि भिडिअखौ नाय बयबो शेयर खालाय लाइक खालाय आरो नेक्स्ट जाते भिडिअ बानायबावो बिनि थाखाय सापर्ट खालाय गोजोनबाय बयखौबो खुलुमबाय दा नैबे समाव बे निकिता गथ'नि एलबाम भिडिअ जितु बेखेवनाय सम बे बेखेवनायाव जों सफायनो मोननायखाय जोबोद गोजोननाय मोनदों जों नायबाय आरो जोबोद मोजां जादों मोजां मोनदों आरो जों आसा खालामदों निकिता गथ'आ बहुत गोजौसिम थांथों आरो बे गोजौसिम थांनायखौ जों इसोरनिसिम हरबाय आरो बिथाङा माने बेबायदिनो जोंनि हारिनि बर' हारिनि गासै मान मर्यादाखौ लाबोगोन बेखौ सानदों बेनिखाय आं बिथांखौबो हामबाय होनदों आरो बिथांजों बे भिडिअ जायफोरा खामानि मावजोब्बाय गासैखौबो आं हामबाय होनदों आंनि बुंनो गोनांखौ बेयावनो फोजोबबाय खुलुमबाय दिनैनि बे निकिता बर'नि भिडिअ एलबाम बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनानै आं इनायनो गोजोननाय मोनदों आरो भिडिअखौ नायनानै आं इनायनो गोजोननाय मोनदों आरो हुन्थुस्थ' जादों आङो बे भिडिअखौ नायनानै जे निकिता बर' बिथांनि जितु रोजाबनाय आरो बिनि मोसानाय गासै टटेल टीमनि जितु खामानि बे खामानियाव आं हुन्थुस्थ' मोनदों रंजानाय मोनदों ओंखायनो आङो रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायनो लुबैदों जे निकिता बर' बिथांनि जितु चेनेल बेखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो जेन बिथाङा आरोबाव बेबायदि हाबाफारिफोरखौ आखायाव लालांबाय थानो हायो आरो बिथांनिसिम मोजां हामलायनाय आं बावहरबाय हामबायसै बेयाव जिरायनाय मानगोनां गासैबो सार आरो बिनानावमोन आदै मादै आरो आदामोन फंबाय गासैनिसिमबो खुलुमबावबाय आरो दिवालीनि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिबाय लेटलिब्लाबो मेथाइ माने मेथाइआथ' जोबोर मोजां जाखादों बिनानाव निकिता बर' बिथाङा जोबोर मोजां खनदों आरो लोगोसे कोरियोग्राफिखौ जोबोर मोजां खालामदों एकदम गासिबो इउनिक डान्स स्टेप इउनिक कोरियोग्राफिया इउनिक आरो गासिबो लोगोसे ओमफ्राय जों माने भिडिअ शुट खालामनोबो जेबो प्रब्लेम मोनाखै पारफेक्टखा निकिताया पारफेक्टखा माने जे खेबसे देखायो खेबसेयावनो लानो हायो जों शर्टखौ बेखायनो बिराद पारफेक्ट मोनदों सहज मोनदों खिन्थु जोंना अखानि थाखाय एसे प्रब्लेम जादों आरो माबाया शुट लानो माने बेला मोनसेल' शुट लानो हादों नालाय बेखायनो एसे प्रब्लेम जादों बेनो जोंना प्रब्लेम थेवबो भिडिअ जों साक्सेस फुल्लि साक्सेस जों बयबो माने गोजोननाय मोनदों नुनानै माने रायजो राजाफ्रा निश्चय शेयार खालामगोन लाइक खालामगोन आरो बयबो अनसायगोन आरो बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन बिनावखौ आरो प्लास अमर बर' आदा बिथाङाबो जोबोर मोजां मिउजिक एरेन्ज खालामदों आरो लिरिक्सखौ
बिथां फंबाय एकदम आंनि असेनिबो आंगोनिबो आंगो फंबाय सोमखोर दैमारि बिथाङा ओरैबायदि माने लिरदों बिथांनि लिरिक्स आरो खननायखौथ' आङो अलरेडि मोजां मोनखायो आरो बे मेथाइखौ ओरैबायदि लिरदों माने आरो बिनानावाबो ओरैबायदि खनदों बेखौ बेयाव माने जों खोनानानै नुनानै जोबोर गोजोननाय मोन्दों कोरियोग्राफ आरो मिउजिक एरेन्ज खननाय लिरिक्स टिउन प्लास नोंथांनि थेंक इउ भिडियोग्राफि माने खालामनोबो जोङो इन्टारेस्ट आरो ना माने जोबोर मोजां मोन्दों आं बिथांनि अलरेडि भिडियोग्राफिखौ आगोलनि मेथाइफोरखौ आं नायखाबाय थाखायो मोजां मोनखायो गोसो सिंनिफ्राय सापर्ट खालामबाय थाखायो मात्र माने बिदि लोगो मोनज्लायैयासो माने एसे दुखुनांथाव बाथ्रामोन खिन्थु लोगो मोनज्लायखौ दिनै बिदि आरो दा नोंथांमोना बयबो नायदो लाइक खालामदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो आरो निकितानि चैनलखौथ' सब्सक्राइब खालामखा नायदो ऐसे पब्लिक है उनको पूरा एक कॉलेज है अभी खाने का टाइम है चिकन खारु खाया ना खारु खाया बापा जानांगो दा जों जाग्रोनोसै उखैबाय बिराद उखैबाय नायनो ना थाथ'नो नाय दसे नायबानो क्या खाएगा निकी? क्या क्या खाएगा? तू क्या है? तू क्या है? नहीं खाएगा? हाँ? तो पहले हम खा लेते हैं ना निकी? खा लेते हैं बाय बाय चलते हैं बाय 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 थांनो ओंखारबाय अभी सब जाने को रेडी हो गए भैया बाय बाय चलो अबे हम चलते हैं घर खाना पीना सब हो गया ये तो पूरा खा लिया दबा दबा के थोड़ा बाहर भी निकले यार देखो ऐसा नहीं करने से काम नहीं होगा मुझे भी निकले यार दिख रहा है तो अभी हम कंपटीशन लगते हैं दोनों बाय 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 औ दे दा जों थांसै गावबा गाव न'आव इउनिभार्सिटि मोनबाय बेथिं थाङो जाहैबाय इउनिभार्सिटि गुवाहाटी इउनिभार्सिटियानो बे जाबाय सेकेन्ड गेट इउनिभार्सिटिनि लिशान है आगे आगे देखो सबाय चिकेन आलू चिकेन आलू दा आङो न'आव थांफिनगासिनो रिलिजिं सेरेमनि कमप्लिट ओंखाम सोंखाम जाबाय थेंक इउ मादैमोन आदैमोन ओमफ्राय निकिता आसा बयखौबो थेंक इउ नोंथांमोना नायदो भिडिअखौ आरामै लाइक शेयर कमेन्ट खालायदो ओमफ्राय चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम बावनाङा बेनोसै आरो भिडिअ जोबोद मोजां जादों नोंथांमोनाबो मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय थेंक इउ थ' दिनैनि ब्लगखौ बेहायनो फोजोबनाय जाबाय टाटा किप सापर्ट keep watch, keep sharing, like, comment. Thank you.